Happy New Year to everyone. Hundebal nunggu. Happy New Year to everyone. Happy New Year to everyone. Zagezaw थांनो ओंखारबाय ओरैबायदि गोजान जाहानि गिर्जाया थांसि फैबाय गगा मोनबाय गुस्थि जिबाय न'आव फैनानै फैलाहां दाना गुस्थि गगाबो मोनजोबो थ' खुलुमबाय गेदाव थांसि जोंहा आंना बे दख'ना गोदोनि फुराना आं बानायनायमोन जि मोजाङैनो दङ दाबो थांसि जोंहा गिर्जायाव हास्लाबनाय नङा नों थांफाला थांसिगोनसो रायनो बादों आयै आं सानैजों जायो मानसिफ्रा मिनिसिगोन आंखौ ओरै गिदिंनानै बुं Happy New Year, Happy New Year. नोंसोरबो होनदो जोंहा मालि बिथानि गिर्जायाव हाबनो फैलायबाय गोदान बोसोरबाबो दख'नाबो मोनखायाखै देग्लाय आं Oh my god! जोंनि मालि बिथा मन्दिराव दाउबो मोनबाय माबेसे मोनखो दाउआलाय माथाम दाउ मोनबाय सा लोंसै होनदों नामा बेयावनो दान होननानै बेयावनो फानो प्रटेक्ट गोदान बोसोर बा ख्रिस्टमासावहाय रायजोनि जानाय जायो ओमफ्राय दिनै जोंहा बोसोर गोदानावहाय सालु लोंसिगोन दाख्लै ख्रिस्टमासावहाय ओंखाम जाबाय नालाय खाना जाबाय रायजोफोर ज'नो ओमफ्राय दायो दिनैहाय खालि साहालु लोंसिगोन आरो बे भिडिअसो बानायगासिनो फैदो साहा लोंहैनोसै जोंनि मालि बिथानि गिर्जा बियो काथलिक चार्च बागमारा बाजारनि एकदम खाथियाव ओमफ्राय ओमफ्राय प्रटेक्ट बोसोरावनो माने ख्रिस्टमासावबो खाना जायो ओमफ्राय बोसोर गोदानावबो जायो सोरबा सोरबा ओमफ्राय नाथाय जोंनि मण्डलिना दिनै खाना बानायाखै अनलि सा टि टाइमल' आरो साहा लोंहैनोसै जोङो दायो ओमफ्राय बे दख'नाया आं बुहुत बोसोर आगोल लकडाउन टाइमाव बानायनायमोन दाबो गोदानैनो दङ बुहुत गोदानैनो दङ दाबो बिराद गगा खाथिजों फैया मानो बिराद गगा आरो गुजुबाय नन स्टप हागसिवखादों गगायानो आयु आयु सालोंसै नों बानायबाय जाबाय दा फै सालोंनायावबो बानायफै ओरैहाय फुंखियाव खनसै ओरै बानायनो बायनो आंखौ मानो बन्द' खालामबाय उदालगुरि लांगौ साहा लोंदों जानोसै आंखौ दाबोसै होनबावबाय दा गुजुलायलांबाय आं ओरैसो ओरै फैनो गोदैसो We are heading to Bakmara Bazaar. Bakmara माने गोदोहाय मोसा बुथारदोंमोन आरो बेयावहाय मोसायानो मानसिखौ बुथारदों ना मानसियानो मोसाखौ बुथारदों बेखौ बुंनो हाला ओंखायनो बागमारा बाजार जाबाय बिनिफ्रायनो एकदम भुटान नांथाबनोसै आरो बिनिफ्रायनो बागमारानि बाजारनि एसे सायावनो भुटानिसफोर दंसै आरो मालाबा मालाबा बागमारा बाजाराव भुटानिसफोरबो फैयो ओमफ्राय दा जोंहा गारिया फैथ'वाखै जोंखौ लांनो थाखाय ओंखायनो जोङो बागमारायाव नेपालि स्पेसियेल मम' जाहैनो थांनोसै ओरैहाय दाख्लै ओरैजाय थाफै नै ओरैजाय ओरै थाफै This is my big sister. Hi. Big sister. Big sister. Child of big sister. Big sister. Big sister. This is my mom. सिगायाव गिजाबाय हाबनो बायदि खाख्लुबना थाबाय आं ओरैबायदि गगा मोनदों थैसिगोन खोमा गगा मोननानै गन्थङानो गेजेरावनो हागसिना थैसिगौमोन
स' बिदि थाबायनोसो मोजां मोनो जोंहा जि थाबायो कातारावबो जोंहा थाबायनायल' ओमफ्राय थांफिननायनि समाबो जाथारनोसै बावथारला दाथ' बागमारा बाजारखौ देखायबाबो जेबो नुनाय नङा दिनै निउ इयार 1 थारिखआ गासिबो बन्द'सो जाजोबखायो ओमफ्राय जोंनि चिराङाव हारसाबो सलिया आसामिसबो सलिया हिन्दीबो सलिया खालि बर'ल' सलियो सब बर' गोजा बे फुरा एरियानो ओमफ्राय माखासे नेपालि बाङालिफोर दं इसोरबो बर'निसो रायलायजोबो बर'नि गोरों गोजाखा स' दायो थांबाय थानोसै मा मोनजायो नै बियो जोंहा मोनाबिलि खाथि जाथारबाय आरो बे जोंनि खाथि बाजारनि खाथि जाथारबाय मोनाबिलि पिकनिक स्पट गोबाङानो सानो खोमा मोनाबिलि पिकनिक स्पटआ बहा होननानै मोनाबिलि पिकनिक स्पटआ नैबे बिथांनि न' खाथियाव रस्ता सामफ्रामारिनि न' खाथियाव बेनो जाबाय जों माथो बेटारियानो लस जाना दं बेनो जाबाय जोंनि बागमारा बाजार ओमफ्राय नै बिथिं सिदा थांबा भुटान मोनहैबाय एसे आगोलावनो भुटानिसफोरनि न' दङ ओमफ्राय बिथिंनो मोनाबिलि नै जोंहा ब्लाकिया जा किउटखा आंनि माथोखौ खोनानानै खारबोदेरथारदों बियो जि अन्थावथाव ब्लेकिया ब्लेकि जि मथु ब्लेकि मथु दल थालाय मथु नोङो याव मथु यावनो थालाय नोङो मथु यावनो थालाय मथु ब्लेकि मथु बेस्रा न'आव रावबो गैया ओमफ्राय आंखौ नुनानै खारफाबोथारदों सिनायखादों खनसे नुनायावनो दाख्लै नुनायावनो सिनायखादों बिसोरनि यादासो डेन्जारखाना सैमाना